Good. Zindabad, Zindabad. Sir, long live, long live, long live. Brahmapura Zindabad, Zindabad, Zindabad. Long live, long live, long live. बहाय जहाँ बीजेपी यूपीपीएल जे मित्र जट बे जोंनि इलेक्शन माने साब स्टारिं कमिटिखौ बेखेवनाय जाबाय आरो बे अफिसनिफ्रायनो गासै जोंनि चिरां डुवार्स जि ब्लक दङ बेनि रायजो राजा आइ आफा आरो जोंनि मावफारियाफोर दोलोनि दैदेनगिरिफोर इलेक्शनखौ बिनिफ्रायनो मोजाङै शान्तिपूर्ण भाबै परिचालना एबा सालायनो थाखाय बे अफिसखौ दिनै बेखेवबाय आरो मिजिंथियो साफ्रोमबो ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया बे अफिसाव माने इलेक्शन बिसयाव बिसायख'थिनि जिखिनि आयदाफोर दं बेवहाय जगाजग खालामगोन आरो जोंहा बे अफिसनिफ्राय गासैबो गामिफ्राव थांनानै मोजां इलेक्शनखौ रायजो राजानि खाथियाव फोरमायहैनाय एबा जोंनि दोलोनि बाथ्राफोरखौ बुंहैनाय बे खामानिया बिनिफ्राय जासिगोन। सार नोंथाङा दिनैनिफ्राय जागायबाय नामा इन्डियानि जिखिनि फोसावथाइ मेलआव बाहागो लानाया? दिनैनि खोथा नङा 12 तारिखआव आं जे इउपिपिएलआव जइन जाबाय बा बाहागो लाबाय बे दिननिफ्रायनो आरो लोगो लोगो इलेक्शननिबो सम जाहैबाय गोबां खोथा बाथ्रा बा बेक्ति बिसेस लोगो हमनाय रायजो राजाफोरखौ लोगो हमनाय खामानिया सोलिबाय थादों आरो दिनैहाय बहाय अफिस बेखेवथारनानै आरो माने आनुষ্ঠাनिक होननांसिगोन माने फर्मेल इलेक्शन केम्पेइनाव जों दिनै ज' ज' ओंखारबाय आरो खारन नमिनेशना मैयासो जादोंना।